खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। आर.एन.बि. सिभिल हस्पिटाला आर.एन.बि. सिभिल हस्पिटालैनो थागोन। लोगोसेनो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बासायनो थाखायबो जोङो खामानि मावनांगोन। मानोना क'क्राझार मेडिकेल कलेजखौ जोङो बासायनानै लाखिनो हायाबा बियो जोंनिनो लासिंसिं आरो जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद खहा जागोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला अदेबानि समाजारि बिजोंनि गेजेरजों जों बयबो मिथिगासिनो दङ। थारैनो क'क्राझाराव थानाय आर.एन.बि. सिभिल हस्पिटालखौ क'क्राझारावनो थानाय मेडिकेल कलेजजों सरजाबफासिगोन होननानै जायखौ नोजोर बोनानै बि.पि.एफ राजखान्थि दोलोनि दैदेननाय अदेबानि ओनसोलनि रायजो राजाफोरनि दैदेननायाव दायो क'क्राझार आर.एन.बि. सिभिल हस्पिटालखौ लाखिफिननांगौखौ नोजोर बोनानै गोबाव समनिफ्रायनो बेबायदि सोमावसारनाय हाबाफारिफोरखौ लाबोबाय थादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो क'क्राझाराव थानाय आर.एन.बि. सिभिल हस्पिटाला बेबायदियैनो थागोन। लोगोसेनो क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौ जों बासायनो थाखायबो जोङो नाजानांगोन आरो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बासायनोब्ला जोङो आर.एन.बि. सिभिल हस्पिटालनि माखासे पेसेन्टफोरखौ अदेबानि बेमारिफोरखौ जोङो क'क्राझार मेडिकेल कलेजसिम दैथायहरनांगोन। मानोना क'क्राझार मेडिकेल कलेज अदेबानि क'क्राझार मेडिकेल कलेजाव मोनसे नेशनेल मेडिकेल काउन्सिलनि गाइडलाइन मथे मेडिकेल कलेजआ सोलियो। जेराव गासै 100 जन डाक्टार थानांगौब्ला बेयाव सानफ्रामबो 800 पेसेन्टफोरा जाबाय थानांगोन। नङाब्ला आर.एन.बि. क'क्राझार मेडिकेल कलेजआ थानाय नङा। अदेबानि जोङो हमथानानै लाखिनो हानाय नङा। बेबायदिनो दायो क'क्राझार मेडिकेल कलेजाव 250ल' पेसेन्ट अदेबानि बेमारिफ्रा सानफ्रामबो थाङो। जायहा क'क्राझार मेडिकेल कलेजखौ लाखिनो हानायनि मोनसे मोजां खाबु नङा। बेनिखायनो जोङो आर.एन.बि. सिभिल हस्पिटालनिफ्राय माखासे बेमारिफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव दैथायहरनो थाखायसो थांखि लादों आरो क'क्राझाराव थानाय मेडिकेल कलेजखौ बासायनो थाखायसो जोङो नाजाबाय थादों। लोगोसेनो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बासायनो थाखाय दायो जायफोरा सोमावसारदों बिसोरजों आरो सरकारजों मोनसे आन्डारस्टेन्डिं अदेबानि बुजाबुजियाव थालायनानै जोङो मोननैखौबो बोरैहाय लाखिनो हायो बेनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन अदेबानि सावरायलायनांगोन होननानैसो बिथाङा बुंथिनानै होबावदों। जुमदुवार सिनियर सेकेन्डारि स्कुलनि गोरायुं थामहिनबा प्रिन्सिपाल बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेनसन खालामनाय जाबाय। नंगौ, बे बिथोन बिलाइखौ दाखालि 12 जुन खालि क'क्राझाराव थानाय बि.टि.सि.नि सोलोंथाइ बिथोनगिरिखौ बिथाङा बिथोन बिलाइनि गेजेरजों दैथायहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांखौ थारैनो डाइरेक्टर अफ एजुकेसन अदेबानि बि.टि.सि.नि बिथोनगिरिखौ बिथाङा लाइजामाव अदेबानि बिथोन बिलाइयाव लिरनानै जाहोनखौ दिन्थिनाय बायदिब्ला थारैनो जुमदुवार सिनियर सेकेन्डारिनि गोरायुं थामहिनबा प्रिन्सिपाल बिथाङा फरायसालियाव सानफ्रामबो थाङा आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एइच.एस. फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनि फरायसाफोरनि एडमिसननि मुङाव बिथाङा रां खांनानै लादों आरो बेबायदि आयेन बेरेखायै रां खांनानै लानायनि दाय जाबसिननानै बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेनसन खालामनाय जादों होनना मिथिहोदों। लोगोसेनो बिथांनि सासपेनसनआ थारैनो 12 जुन खालि बिथोन बिलाइखौ दैथायहरनायनिफ्रायनो जागायगोन होनना बुंथिदों आरो बे लाइजामाव लिरबावनाय बायदिब्ला थारैनो बिथाङा सासपेनसन जानाय समाव बिथांनि दानारि बान्थाया गुबैयै 50% जागोन होननानैबो लाइजामाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आंहा बेबायदि गोदान सरकाराव मन्थ्रि जानायनि जेबो सिमां गैया। खालि बेल'। थांनाय 10 बोसोराव क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव मोनसे हारियारि दाङाबाजिफोर सोलिबाय थादोंमोन। खालि बेखौ गैया खालामनो थाखायल' सासे बर'नि
बिजाथि नांथारगौखौ नोजोर बोनानै एनडिए एलायेन्सआ बिजाथि महरै देरहाहोनायाव आंहा बेयावनो जोबोद गोजोननाय दङ आरो गासैबो क'क्राझार बियाबनि रायजो राजाफोरखौ लानानै जेखिजाया जेंनाफोरखौनो बबेखौ मावग्रोनांगौ बेखौ रायजो राजाफोरजों सावरायलायनानैनो मोनफानि उनाव मोनफा सुफुंलांनो नाजानायानो आंनि गुबै थांखि जागोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों दाखालि बावैसो गोदानै क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एनडिएनि बिजाथि महरै सायख'जानाय एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला एनडिएनि गासैबो राजखान्थि दोलोफोरा मैया जयन्त बसुमतारी अदेबानि गोदानै सायख'जानाय एमपिखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। रिजनेल माइनरिटि काउन्सिल सुंद'यै आरएमसिनि मोनसे खौरांगिरि मेल। बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांखौ बिबाननिफ्राय एंग्लायनांगौ आरो बिबाननिफ्राय बोखारनांगौखौ नोजोर बोनानै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाथाया जों बयबो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनखाबाय। थांनाय 7 जुन खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय फकिराग्राम ओनसोलाव माखासे मुसलमान हारिनि मानसिफोर आरो हिन्दु अदेबानि राजबंशी हारिफोरनि गेजेराव मोनसे हाखौ लानानै दाङाबाजि अदेबानि गावजों गाव बुलाय सोलाया सोलिदोंमोन, जेराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङाबो जाथाइसालियाव दङमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो एबिएमसुनिफ्राय लानानै गोबांथार दोलो आफादफोरा बेनि सायाव बाथ्रा बुंबोदों। जायखौ नोजोर बोनानै बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङाबो एबिएमसुनि आफादगिरिनिफ्राय लानानै बिथांमोनखौ बायदि रावजों गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेनिनो फिनजाथाय होननानै एबिएमसुनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहा सम आरो बेबायदिनो फिनजाथाय होबोबाय थादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो मैयाबो रिजनेल माइनरिटि काउन्सिल अदेबानि आरएमसिनि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों अरुप कुमार दे बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ आरो बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानैबो बुंथिदों। लोगोसेनो बिथांमोना बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो बिथांनि हेंथायै दायो गुबुन गुबुन बिजिरसालिफोराव बिजिरथाय अदेबानि केस थिसननाय जासिगोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। मानोना बिथाङा दायो प्रमद बर' दैदेननाय आरो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिथांमोननि दैदेननायाव दायो बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारिया फैबाय। जायखौ अरुप कुमार दे बिथाङा गोजोन गैयै थासारि खालामनो नागिरदों होननानैबो बिथांमोनहा गोख्रों रावजों सोंखारिनायखौबो नुनो मोनदों। ना फाननानै जाग्रा फालांगिरिफोरनि थाखाय साइकेल गंफा गंफा राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारा आथिखालाव ओनसोलाव फिसा फिसा गुबुन गुबुन फालांगि मावनानै जाग्रा रायजो राजा अदेबानि सुबुंफोरनि थाखाय बेबायदिनो मोनफा मोनफा जगायथाय होबाय थानायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैया आरोबाव मोनसे बिटिआर सरकारनि बाखनायथाव हाबाफारि होनना बुंनो हायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा ओनसोलाव ना फाननानै जाग्रा अदेबानि ना फिसिग्रा फालांगिरिफोरनि थाखाय गासै 42 ना फिसिग्रा फालांगिरिफोरनि थाखाय गंफा गंफायै साइकेल राननानै होनाय जायो होनना मिथिदों। लोगोसेनो बे साइकेल राननानै होनायनि गेजेरजोंनो ना फालांगिरि बिथांमोनहा गावबा गावनि फालांगि खालामनायाव एसेब्लाबो सहाय मोनगोन आरो उन समाव बेबायदिनो गावबा गावनि जिउ खांनाय राहाखौ गाहामसिनै खालामलांनो हागोन होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों।